साफ्रोमबो सरकारि साख्रि मोननांगौआ गोरलै नङा। साफ्रोमबो सरकारि साख्रि मोननाया गोरलै नङा। बिटिआर सरकाराव दा 4100 मासियाव लांदां जाना दङ। बिटिआर सरकाराव दा 1100टा पस्ट खालि दङ। आसाम सरकारा ग्रेड 3 आरो ग्रेड 4 आनजाद खुंबाय थानाया बिटिसि सरकारजों जेबो लोब्बा गैया। दिनै जे आसाम गभर्नमेन्टआ 3rd ग्रेड 4th ग्रेडनि इन्टारभिउ लागासिनो दं बे जोंजों सोमोन्दो गैया। बिटिसिआव स्पेसियेल बड'लेण्ड टेट ड्राइभ खालामनो नागिरदों। जोङो स्पेसियेल टेट माने बड'लेण्ड टेट ड्राइभ खालामनो नागिरदों। जोंनि एनडिएफिफोरा बांसिनानो लेखा रोङा। जोंनि बर' एनडिएफिफ्रा मेक्सिमामानो लेखा रोङा बा लेखा रोङोब्लाबो जोङो दिनैनि कम्पिटिटिभ एग्जामाव जों बाहागो लानाया गोरलै नङा। आंनो सासे लेखा गोरों सोद्रोमा खिन्थु आं दिनैनि बे कम्पिटिटिभ एग्जामाव एसे गोरलै बाहागो लानानै पास खालामनाया गोरलै खोथा नङा। फिनरादामखां मोनसे मिशन जाय मिशननि गेजेरजों जोंनि दुलाराय एक्स एनडिएफबि वर्कारफोरखौ लानानै जोङो फिउचार दानायनि जा मिजिं खालामदों बिटिआर सरकारा बेखौ जोङो अफिसियेलि गभर्नमेन्ट अफ बिटिआर आसाम गभर्नमेन्टनि प्रशासन स्पेसियेलि प्रशासन जानानै रिप्रेजेन्टेटिभ फैनाय एसबि ब्रान्चनि एडिजिपि हिरेननाथ बिथां आरो जोंनि एक्स एनडिएफबि वर्कार मोनफ्रोमबो ग्रुपनि जा दैदेनगिरिफोर एक्स दैदेनगिरिफोर जथायै जोङो बेखौनो सावरायदों। सावरायनायनि गुबै थांखियानो जादों जोंहा माखासे रिहेबिलिटेसन मोनबाय, माखासे थालांबावदों, एक्स ग्रेसियाखौ लानानै सावरायदों आरो बेनि अनगायैबो केसखौ लानानै सावरायदों आरो बेनि अनगायैबो माखासे जोंहा जेलाव थानाय मानसिफोर दं बेफोरखौ लानानै जोंबो सावरायदों। बेफोर गासैखौ थख'यै सावरायखांनायनि उनाव जों मोनसे बाथ्राखौ बेस खालामनानै रायलायदों जे जोङो दिनै रिहेबिलिटेसन मोनबाय बा माखासे रिहेबिलिटेसन मोनबावगोन। रिहेबिलिटेसन मोननायनि उनाव जों गावबा गाव सेल्फ डिपेन्डेन्ट जानो गोनां जानानै फैगोन। सेल्फ डिपेन्डेन्ट जानोब्ला जोङो गभर्नमेन्टनियाव माबायदि सोनारनांगोन बेफोर गासै बाथ्राखौ लानानै जों दिनै सावरायनाय जादों। स्किम सेल्फ डिपेन्डेन्ट होनोब्ला गावनो गाव थांना थानायनि राहा लामाखौ जों दिहुनना लानांगोन। गावनो गाव थांना थानायनि राहा लामा होनोब्ला जों मोननै बुंगोन, मोनसेया गभर्नमेन्ट जब आरो मोनसेया गावनो माबा मोनसे मावनानै थांना थानाय। दानिया जोङो साफ्रोमबो सरकारि साख्रि मोननाया गोरलै नङा। जोंनियावहाय बिटिआर सरकारनि गेजेरावहाय बे बिटिआर सरकाराव दा 1100टा पस्ट खालि दङ। बे 1100टा पस्ट खालिखौ फ्राय 1100 बे 1100टा पस्ट खालिखौ जोङो फ्राय 10,000 जन एनडिएफबि मानसिनो रानना होजोबनो हाया। जोंनियाव मोनसे नंखाय बानसावगासिनो दङ आसाम गभर्नमेन्टआ 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडनि साख्रिखौ बिटिआरनिखौ लानानै थांबाय। खिन्थु दिनै जे आसाम गभर्नमेन्टआ 3rd ग्रेड 4th ग्रेडनि इन्टारभिउ लागासिनो दं बे जोंजों सोमोन्दो गैया। बिथांमोना स्पेसियेलि जोंनि बिटिआर हालामाव थानाय जेसेबां लेखा गोरों जोहोलावजोफोर दङ बिसोरखौबो आसामनि बिटिसिआव थानाय जेसेबां पस्ट खालि दङ बेखौ एक्सक्लुड खालामनानै आसामनि सिङाव थानाय बेसेबां पस्ट खालि दङ बाव सोदेरनो थाखायसो इन्टारभिउखौ लानाय जादों। दानिया जोंनियाव जे दा बिटिआर सरकारावनि आन्दाराव बा बिटिआर गभर्नमेन्टनि आन्दाराव 1100थासो पस्ट खालि दङ बेनिबो इन्टारभिउखौ जोङो बावैसोनो लानो नागिरदों आरो बेखौ 3% जोङो डाइरेक्टलि मुंख्लंफोरनिखौ एक्सक्लुड खालामनानै जोंनि एक्स एनडिएफबि वर्कार एक्स एबसु वर्कारफोरजों दङ जायफ्रा रिभलिउसनारिसफोर बर' हारिनि थाखाय गावसोरखौ बावसोमग्रा थैनाय आरो थांनायनि गेजेरजोंबो जों बेखौ माखासे पार्सेन्ट रानलायलायनानै बेखौ साख्रि सोनायनि बेब'स्थाखौ लागोन निस्सयके। आरो बे मोनसे जादों रिहेबिलिटेसन। आनादार रिहेबिलिटेसना जादों सेल्फ डिपेन्डेन्ट जानो हानाय, नङा होमबा? सेल्फ डिपेन्डेन्ट जानो होनोब्ला जों गावनो गाव थांना थानायनि राहा लामा लानांगोन। जेरै हमनानै ला जोंहा हा हु दंखायो, फारसेथिं जोङो 4 लाखबो मोननाय जाबाय। बे हा हुखौ जोङो मोजाङै बाहायनांगोन बा 4 लाखखौ जोङो मोजाङै बाहायनांगोन। 4 लाखनि गेजेरजों जोङो आबादखौ मोजां साइन्टिफिकेलि मावनानै ग्रिन रिभलिउसन लाबोफिननो हायो नामा समाजनि गेजेराव, बे थांखिजों जों दिनै सावरायनाय जादों। ओंखायनो हाजार स्किम दङ आरो सोरबाया थालांगोन होननानै बेखौ टेनसन जानो नाङा। मानोना गभर्नमेन्टआव IBS स्किमा बहुद दंखायो। बेफोरनि गेजेरजोंबो जोंनि माखासे जेंनाफोरखौ जों सुदांनो थाखाय नाजागासिनो दङ। आरो जोबनायाव मोनसे आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खावलायगोन, जोंनि बर'नि गेजेरावहाय आं सासे जारिमिननि फरायसा हिसाबै आं बेखौ हमदांनो हायो। हाजार बोसोरनिफ्राय बर'आ जुदियो उदाङै रायजो जाबोदोंमोनब्लाबो बै उदाङै रायजो जाबोनाय उदांखौ मोजां मोनग्रा जोंनि बर' हारिखौ सु महरै माखासे मानसिफ्रा पलिटिकेलि मुं लानानै बर' हारिनि गेजेराव
हाबगासिनो थायो आरो दिनैबो जोंनि गेजेराव हाबनो नाजागासिनो दङ। बर' हारिखौ धोरोम लानानै डिफारेन्स लाबोनो नागिरनाय, बर' हारिखौ पलिटिक्स लानानै डिफारेन्स लाबोनो नागिरनाय, बर' हारिखौ हालाम लानानै डिफारेन्स लाबोनो नागिरनाय, बेफोरबायदिनिफ्राय जोङो सांग्रां जानांगोन आरो जोङो मानसिफोरखौ बा दा जोंनि एनडिपिफोरनि गेजेराव बेफोरबायदि डिफारेन्सियेसन लाबोनानै जोंखौ सेरखा बेरखा खालामनो नागिरदों, जाय बर' हारिनि गेजेरावहाय मोनसे खैफोद सोरजिनो नागिरदों। बेखायनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौनो सांग्रां खालामनो थाखाय आङो खावलायदों। जों साफ्रोमबो बर' फिसायानो, साफ्रोमबो बर' हारिनि आंगो सोद्रोमाफोरानो बे बेलायाव सांग्रांथि फैनांगोन। बेवहाय हमनानै ला माखासे टेकनिकेल नन टेकनिकेल मेटार थायो। फोरोंगिरिनि बेलायावहाय हमनानै ला दा जोङो स्पेसियेल टेट माने बर'लेण्ड टेट ड्राइभ खालामनो नागिरदों। बेवहायथ' जोंनि बर' एनडिपिफ्रा मेक्सिमामानो लेखा रोङा, बा लेखा रोङोब्लाबो जोङो दिनैनि कम्पिटिटिभ एग्जामाव जों बाहागो लानाया गोरलै नङा। आंनो सासे लेखा गोरों सोद्रोमा, खिन्थु आं दिनैनि बे कम्पिटिटिभ एग्जामाव एसे गोरलै बाहागो लानानै पास खालामनाया गोरलै खोथा नङा। गतिके बेफोरबायदि टेकनिकेल मेटाराव जोङो बेक जानानै थालांनांखागोन बा थालांनो जों बायध' जादों। खिन्थु नन टेकनिकेल मेटारावहाय बेवहाय साननांगौ गोनांथि गैया। स्पेसियेलि जायफ्रा आगुनि रिभलुसनारिसफोर, नट अनलि दा एनडिएबि, एक्स एबसु, एक्स जोंनि समनि बे भलन्टियार फर्स, एक्स बिएलटि, गासैबो जों बेवहाय माबा जागोन, इनभल्भ जागोन। गतिके जोंनियावहाय जोंनि सरकारा बियो एनडिबि बेखौ जों नाया, बियो एबसु बेखौ जों नाया, बियो बिएलटि बेखौ जों नाया, बियो आगोलनि माने एक्स भलन्टियार फर्स बेखौ जों नाया, बे बाथ्राया जोंनाव फैनाय नङा।